बिटिआर गोरोबथानि सायाव मोनदांथि बिनि फिननायखौ बुङोब्ला आं गोजोननाय दङ। मानो होननानै बुङोब्ला बेयो मोनसे बर' राजनितिनि आगानसे आवगायनाय होननानै आं सानो। इयुननि बड'फानि जा सिमां, बे सिमांखौ मोनहैनायनि जोङो मोनसे लामा मोनदों होननानै बुंजायो। इयुनाव बिटिआरनि गेजेरजों इमप्लिमेन्ट जुदि जाहैजोबोब्ला, इन्सटिटिउसन्सफ्रा जुदि जामारोब्ला, थारैनो बिटिआर सुक्तिया बर'नि मोनसे मोजां गोरोबथा होननानै आं सानो। बिटिआर सुक्तियाव जा इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि दफा दङ, आं बेखौ मोजां होननानै सानो। मानो होननानै बुङोब्ला बिटिसिआव जा मोनसे राजनैतिक बारहावा फैदों, बेखौ समाधान जागोन बादि आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि आरो आसामनि जायनाखि बर्डार, जा कन्टिगिउवास मोनसे बिटिसि, बे बर्डारनि मानसिफोरखौ जुदि गमामायैनो एक्सक्लुसन खालामनानै सानजा फारसेथिंजाय गोबां ओनसोल जुदि इनक्लुसन बर' गामिफोरखौ सोसननो हायोब्ला, बे दफाखौ आङो गाहाम जादों होनो। आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि जायनाखि सुबुं सानखो, बियो निस्सय बांगोन। आरो बे बांनायनि थाखाय इयुनावहाय बड'लेण्ड राजनैतिक दाबिखौ गोदानै खालामफिननायनि मोनसे मोजां लामा दं होननानै आङो सानो। आं बुंगोन जे इमप्लिमेन्ट जुदि जायोब्ला बेवहाय लाब जायैनि खुनु बाथ्रा गैया। मानो होननानै बुङोब्ला बे दफानि गेजेरजों बिटिआर सुक्तिखौ मोनसे कमप्रेहेन्सिभ सुक्ति रोखोमै खालामनाय जादों। बिटिसिआव गैयै प्रभिजनखौ बेवहाय मोननाय जादों। जुदि इयुनाव बिटिआरखौ सालायग्रा बिथांमोनहा बे दफाखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला, बेवहाय निस्सय इमप्लयमेन्ट जेनेरेसन जागोन। आरो इमप्लयमेन्ट जेनेरेसन जायाब्ला अब्ला बेयो मोनसे जोंनि थाखाय साननांगौ जागोन। खारन दानि मुगायाव इमप्लयमेन्ट गैयाबा मानसिया आनइमप्लयमेन्ट जायोब्ला गोबां ससियेल प्रब्लेम्सबो फैयो। दा बे हिसाबै बिटिआर गोरोबथाया जे बे रोखोमनि दफा लाबोनो हादों, बे खोब मोजां जाहैगोन इमप्लिमेन्टेसननि सायाव। आरो आं सुक्तिखौ मोजां होननानै बुङो। बिटिआर सुक्ति खालामगिरि बिथांमोनहा निस्सय थारैनो सावरायलायनानै बिथांमोनहा सिगनेटरिस जादों। बेवहाय सोरबा एबसुनि आफादगिरि प्रमद बर'खौल' दाय होनानै बेवहाय थिग जानाय नङा। आरो आं बिटिआर सुक्तिखौहाय जुदिअ बड'लेण्ड आन्दलन खालामदों, अब्लाबो सुक्ति खालामनायखौ आंनि नोजोरजों आं गाज्रि होना। मानो होननानै बुङोब्ला आथिखालनि बर'नि जेनाखि राजनैतिक अबस्था, बे अबस्थाखौ नायोब्ला मोनसे समावहाय इन्टारिम मोनसे सुक्ति खालामग्रोनायनि गेजेरजोंसो हारिखौ गोदानै स्र' खालामफिननानै इयुनाव बड'लेण्ड मुभमेन्ट खालामहैनायनि सिन्था खालामहैयोब्ला साबसिन जाहैगोन। नाथाय बिटिआरनि गेजेरजोंनो जेसेबां दफाफोर दङ, बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनानै जोंनि जेसेबां इनफ्रास्ट्राकचार नांगौ मोनसे स्टेटनि थाखाय, बे जाहाथे जाफुंसारहैयो। बिनि थाखायनो आङो सोरखौबा दाय होनानै लाब गैया होननानै आं बुंगोन। सोंनायनि फिननाया गोब्राब। बिनि फिननायखौ बुंनांगौब्ला सासे राजनैतिक दार्शनिक बादि जाहैनांगौ जायो। नाथाय आं बेक्तियै सानो इयुन जोलैया जुदि हारिनि
नेसनेलिज्मखौ जुदि लांफाबाय थायोब्ला इयुनाव गावनि हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दाहैनो जुदि सिमांखौ फोथांनानै लाखिबाय थायोब्ला इयुन जोलैया निस्सय बड'लेण्ड आन्दलन बा बड'लेण्ड रायजो बिहैनायाव निस्सय आगान होगोन एबा आवगायगोन। मानो होननानै बुङोब्ला मोनसे हारिनि गांनाय आरो लुबैनायखौ सुफुंनो जुदि बबेबा मोनसे सुक्तिया हायाब्ला बे निस्सय गोदानै इयुन जोलैया आवगायबोगोन। बेवहाय जोबथा बिटिआर सुक्तिजों बड'लेण्ड आन्दलना जोबस्रांहैगोन बा बिदि होननानै बुङोब्ला बिएसि बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावबो बड'लेण्ड मुभमेन्ट जानाङामोन होननानै मोनसे कुइसन फैयो। नाथाय बिनि उनावहायबो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै दिनैसिम बिटिआर सुक्ति जादों आरो बेवहाय गोबां बोधय साननानै बे बिटिआर सुक्तिखौ खालामदों जाहाथे इयुनावहाय इयुन जोलैफ्रा एबा बर' हारिफ्रा बड'लेण्ड आन्दलन हैफिननो हानायनि मोनसे आगान बायदि आं नुहुरो। बेयो संबिधानाव लिरखानाय दङ सेपारेट स्टेट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बानायनानै होनो हायो। नाथाय जा सोंथि मोनसे सुक्ति जाखांनायनि उनावहाय आलादा रायजो बे रोखोमनि आन्दलन खालामनो हायो ना हाया एबा सुक्तिनि गेजेरजोंहाय बड'लेण्ड जाहैयो ना जाहैया बे खुनु संबिधानाव रोखायै लिरनाय गैया जे मोनसे सुक्ति जाबा आनादार मोनसे सुक्ति जाहैबावा। बे जाहैबाय इयुननि अबस्थानि सायावहाय बर' हारिया इयुनावहाय जुदि रिभलिउसन खालामहैयोब्ला एबा मुभमेन्ट खालामहैफिनोब्ला बे अबस्थानि सायाव सोनारनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया आलादा रायजो होनो हायैनि खुनु बाथ्रा गैया। बिनि सायाव आं बेक्तियै सुबुरुन होनो लुबैयो जे मोनसे ओनसोलाव लामा जौगानाय बा बायदि बिथिङाव जौगानायखौल' आं जौगानाय होननानै बुंनो लुबैया। जे मोनसे हारिया अरायबो गेरेमसा हिसाबै थांनानै थानांगौब्ला बे हारिया जेथिंनिफ्रायबो आखा फाखा जानांगोन। मानो होननानै बुङोब्ला लामा जौगानायखौ आं मानो जौगानाय होना, बे लामाखौ जोङो मोननै बिथिङाव बाहायनो हायो। बुंनाय जादों जे साहाथिं थांनाया खोलाथिं फैनायबो जायो। बे हिसाबैहाय जोङो लामाखौ जौगानाय बिथिङाव जुदि बाहायनो हानायमोनब्ला जोङो जौगानाय होनजागौमोन। नाथाय जोंनि बर' हारिनि जेनाखि हाल-साल बे हाल-सालखौ नायोब्ला नुहुरो जे जों बेसेबां जौगानांगौमोन फरायनायाव, आबादाव बायदियाव जों जौगानांगौमोन। नाथाय जौगानायखौ नुवालासिनो जोंनि हारिनि जेनाखि आब्रुथि गोनां मोनसे समाज एबा हारि, बे हारियाव जोङो माखासे गाज्रि आखल आखुखौसो नुनो मोनो। जेरैहाय इयुन जोलैफोरा बे लामाखौ मोजाङाव बाहायनांगौमोन। नाथाय जों नुबाय जे उन्दै उन्दै इयुन जोलैफ्रा बांसिनै बाइक सालायनाय एबा गारि सालायनाय बायदियावसो बाहायनाय जों नुनो मोनो। बेखायनो आं बुंदों जे साहाथिं थांनाय लामाया खोलाथिं फैनायबो जायो। बेखायनो जोङो जौगानाय होनोब्ला जोंनि बिल्डिं लुनाय, गारि घोड़ा बायनाय बा लामा जौगानाय बेखौल' आं बुंनो लुबैयाखै जे एस ए अल राउन्ड डेभेलप जानांगौमोन। नाथाय आं जानाय नुवाखै। बे सोंनायनि फिननायखौ आं ओरैबायदि होनो लुबैयो, थारैनो नंगौ जे गोदो बर' गामिया सेल्फ डिपेन्डेन्टमोन। गोबां न'खरा गावहानो गावनि माव दिहुनथाइजोंनो सोलिनो हायोमोन। नाथाय दिनैहाय जों नुदों जे बर' गामियाव
मोनसे वार्क कालचार जों नुनो मोनलिया, जायनि जाहोनावहाय जोङो आदार डिपेन्डेन्ट जानांबाय। दा बेखौ लाबोफिननांगौब्ला जोङो वार्क कालचारखौ लाबोनांगोन आरो बे वार्क कालचारनि गेजेरजों बायदि बिथिंनि आबाद, बे आबादफोरखौ जों मावफिननायनि बेबस्था लानानै सेल्फ डिपेन्डेन्ट जानांगोन। आरो जोङो मिथिगौ दिनै पृथिबीनि गोबां जौगानाय हादोरफोरा बिथांमोनहाबो गामिनिफ्राय लानानै नोगोरसिम मोनसे वार्क कालचारनि जेनाखि रिभलिउसन बेखौ बिथांमोनहा लाबोनो हादों। एग्जाम्पल हिसाबै जेरै जापाननि सुबुंफोरा आबादारियानो होन बा जिखियानो जा, बिथांमोनहा मोनफ्रोमबो बिथिङावहाय गोसो होनानै खामानि मावनायनि थाखायनो दिनैहाय जौगानो हादों। आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो गामियाव जुदि जोङो लाबोनो हायोब्ला वार्क कालचारनि रिभलिउसन, बिनि गेजेरजों जोङो सेल्फ डिपेन्डेन्ट निस्सय जाफिननो हागोन। आरो बेवहाय बिटिआर सरकारा इयुनाव बे बिथिङाव जौगालांनो थाखाय बिथांमोननो गोबां बोसोनफोर आरो माखासे स्किमफोर होनायनि गेजेरजोंहाय सेल्फ डिपेन्डेन्ट खालामफिननो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। दिनैनि समाव राजनितिखौ लानानै बर' समाजाव एबा हारियाव जा समस्या बा जेंना फैदों, गावजों गाव गाज्रि मोनलायनाय, बिनि सायाव आं बुंनो लुबैदों जे गणतन्त्रआव बयहाबो जिखि जाया गावनि गोसोनि लुबैनाय बायदि राजनैतिक हान्जाखौ हेफाजाब होनो हायो एबा बाहागो लानो हायो। बियो भारतीय संबिजितनिनो भारतीय सुबुंफोरनि मोन्थाय। बिनि थाखायनो आं खावलायनो लुबैदों जे राजनितिक दोलोआव जिखियानो बाहागो लाया मानो, बेवहाय मोजां सानलायनायनि गेजेरजों जोङो बाहागो लानांगोन। गावनि बिदा फंबाय होननानै जों साननांगोन। आरो जोङो बेबायदि दान्थे बिदान्थे गणतन्त्रनि गेजेरजोंसो जोङो गावनि गोरोन्थिखौ मोनथिलायनो हायो। आरो बे गोरोन्थिखौ मोनथिलायब्लासो जोङो सोदांनो हागोन आरो जों जौगालांनो हागोन। बिनि थाखायनो जोङो अरायबो गावजों गाव गोजोन थासारि लाखिनो नाजानांगोन आरो सेल्फ एनालाइसिस एबा सेल्फ क्रिटिसिजम खालामनो जोङो सोलोंनांगोन। सोरनिया गोरोन्थि, सोरनिया गोरोन्थि नङा, बेखौ जोङो बिजिरनानै जोंनि जिउखौ दैदेननांगोन। बेराफारसेथिं बर' समाजाव जानाखि गुन अरबाय जे इयुन जोलैफ्रा जिबादि जालांनांगौमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि गेरेमसा हारि दानायाव बिथांमोनहा जाबायदि बाहागो लानांगौमोन, नाथाय नुनो मोनदों दिनैनि बे नार्क' टेररिज्म जुगाव ओरैबायदि मोनसे अबस्था, बर' हारिया ओरैबायदि गोग्लैसोनाय एबा उन्दै मोनसे हारि, बिनिनो जानाखि इयुथफोर दङ, बांसिनै सेंग्राफोर, बिथांमोनहा गावनि जिउ दानांगौआव बावसोमनांगौनि उल्थायै सोरनिबा थुनज्लायनायावहाय दिनै गोबां निसा बुस्थु जोङो जानाय नुयो, जायखौ जों ड्राग्स होनो। दा बे बेलायाव आं बुंगोन जे इन्टारनेसनेल पलिटिक्सआवनो दिनैहाय ड्राग्सखौ बाहायनानै मोनसे नार्क' टेररिज्म होननाय मोनसे गोदान कनसेप्ट फैदों। आरो बे नार्क' टेररिज्मनि गेजेरजोंनो दुलाराय पृथिबियावहाय बबेबा मोनसे कान्ट्रिखौहाय एबा हादोरखौ बोरैहाय गाज्रि खालामनो हागोन, बिनि नीति एबा पलिसिजों दिनैहाय आन्तर्जातिक राजनिति खालामगासिनो। आरो बे बेलायावहाय आं स्पष्ट बुंगोन जे मेन रलखौ दिनैहाय पाकिस्ताना लादों। आरो पाकिस्ताना इन्डियाजों जोनोमनिफ्रायनो सुथ्र। बेखायनो इन्डियान इयुथखौ बोरै नस्थ' खालामनानै इन्डियाखौ नस्थ' खालामनो हागोन, बिनि पलिसिजों दिनैहाय सोलिगासिनो दङ। आरो बे बेलायावहाय आंनि नोजोरजों नुयो जे बर' इयुथफ्रा बांसिन एफेक्टेड जादों। बेखायनो आं खावलायगोन जे गासिबो गार्जेन संगठनफोरनि मानसिफ्रा बे
टेररिज्मनिफ्राय जाहाथे जोंनि हारिखौ रैखा खालामनो गोब्राबै नाजायो। नङाब्ला नार्क' टेररिज्मआ मोनसे